मानगोनां दिनैनि बे वेलकाम सेरेमनिखौ दैदेननाय आफादगिरि लोगोसे जोंनिनो सिनियर मोस्ट एनडिएबि दा प्रेजेन्ट एनडिएबि आफादगिरि मानगोनां गोविन्द बसुमतारी सार लोगोसे बेनि मावथि लोगो हान्जा लोगोसे बेयाव नुजाफैनाय माखासे सिनायनो हायै आलासिफोर एक्चुअलि आं सिनायजोबनो हायाखै लोगोसे दाब दाब जायगानिफ्राय नुजाफैनाय गावबुरा नोंथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ हरनाय थाबाय। जानो हागौ बयबो आंखौ नायनो होननानै नेबाय थादोंमोन हयथ' बिनि गेजेराव आंखौ बांसिन सिनायनोबो हागौ आं बेखौ फोथायनाय दङ। दिनै आं बे जौसाङाव गावखौनो मोनसे मेहेरगोनां नङालासेनो मोनसे हिस्टरिक टेस्टिमनि बा हिस्टरिक रेकर्डआव आंबो थानो मोननानै आं गावखौनो जोबोद लाखि होननानै सानो। दिनै आं गोबां एफर्टनि बाथ्राखौ दहाय एसे आवगायनि सिगां जोंनि एबसुनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर'आनो रोखायै बुंनानै थांबाय। दा आं माखासे बाथ्राखौ बुंनो सानदों। दिनै जों बावैसोनि गेजेरावनो फैनानै जों दिनै मानो एकर्डखौ जों खालामखो नोंथांमोना सारप्राइज जानो हागौ सोमोनांनो हागौ नाथाय बाथ्राया ओरैबायदि 1.5 year एक बोसोर आधानि सिगांनो इन्डियान सरकारजों जों सावरायबाय थादों जगा दंबाय थायोमोन गोबाव बोसोरनिफ्रायनो सेभारेल टाइम्स सावरायबाय थानानै आजिखालि वाट्सएपफोरजों जोङो मोजाङै सोमोन्दो लाखिबाय थादों। बे सावरायनायनि कन्डिशनानो जाहैबाय जों माखासे जोंनिफ्राय कन्डिशन होदों जाय कन्डिशनखौ सरकारा नाजावोब्ला गनायोब्ला जोंबो फरेनाव थानाय म्यानमाराव थानाय गासै जोहोलावफोरा ओंखारजोबनानै मेन स्ट्रिमाव बा जोंबो साइन हाइकर्ट खालामनानै जोंबो गोजोन रायजो राजाजों गोरोबनानै थाहैनो गोसो होननानै जों प्रप'जाल हरदों। थिग बेबायदि गोबां सावरायलायनायनि गेजेरजों बोसोरसे 1.5 बोसोरनि सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि नेशनेल काउन्सिलाव थांनाय नभेम्बराव जों फाइनालथि डिसिसन लायो जे इन्डियान सरकारा जोंनि प्रप'जाल होनायखौ खोनासंबाय बेखौ आं बिसोरखौ कनभिन्स खालामना बिथांमोना आंखौ रोखायै सापर्ट खालामो। बिनि उनाव आं इन्डियान सरकारजों सेन्ट्रेलाव आइबिनि हेफाजाब बिसोरजोंहाय आं इनफरमेसनखौ हरबाय जे जोंनि मुभमेन्टआ जोंनि बर'लेण्डनि मुभमेन्टआ जे गाव माने मुभमेन्टआ खालामदों जों बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव एबसुनि दैदेननायाव गोख्रोङै सोमावसारबोनायबो जादोंमोन। फारसेथिं गावजों गाव दावखोनो हायै नारा नाथाखौबो जों नुदों। रियेलिटिया बे जों बेखौ गासैखौबो अभारअल सिन्था खालामनानै प्रेजेन्ट पलिटिक्स मडार्न पलिटिक्सखौ सिन्था खालामनानै जिरायनायनि सम जाबाय बा माबा मोनसे जोङो गोजोन थासारि सोरजिनायनि सम जाबाय बिदि होनानै जों इन्डियान सरकारनि गेजेरावहाय जोङो मोनसे प्रप'जाल हरो। बे प्रप'जालानो जाहैबाय एकर्डखौ माबायदि खालामगोन बेखौ जोङो प्रिपेरेटरि एडभान्सनो जोंनो हरनानै जों नुयोब्ला नायनो मोनोब्ला बियो मोजां जागोन होननानै जों सरकारनाव फोरमायदों। आरोबाव मोनसेया मा जाय जोंनि समाजाव गोबां मानसिया जेल जानांनानै दं केस जानानै दं बे केसखौ कुइट खालामनांगोन बे केसा थानो मोना जेनेरेल एमनेस्टिखौहाय जों ग्रेटार इम्परटेन्ट होनानै जों इन्डियान सरकारनाव प्रप'जालखौ हरदों। गोबाव सावरायनायनि उनाव इन्डियान सरकारा ग्रिन सिगनेल हरबाय दे जागोन नोंथांमोननि मास मुभमेन्टआबो जागासिनो दङ जों बिथांमोनखौबो जे बिथांमोना आवगाखै जों होननानै बुंनो हाया बिथांमोननिबो अबदान हाजासे दङ। उनाव इन्डियान सरकारनि बुंनाय बायदिनो थांनाय डिसेम्बरनि गेजेराव जों रायजो राजानि गेजेराव सफैबाय। जों जेरैबायदि डिसिसन लादों
जेरैबायदि जोंनि गेजेराव फोथायलायदों बे फोथायलायनायनि गेजेरजों बावैसो एसे सिगांनो 27 दाखालि एकर्ड जानानै थांबाय बियो मोनसे सोमोनांथाव बियो बिराद गिदिर जोंनि बर' हारिनि एचिभमेन्ट जोंनि थेर-बेथेर थासारिफोरा आं सानो दा दिदोमै जागोन आरो दा मोनसे खोथाया जाहैबाय आं जेनेरेल पलिटिक्स बुङा आं जेनाखि रियेलिटि बेखौसो आं बुंगोन दा माबोरै जों एकर्ड खालामनांगोन बर' बिथाङा बुंलांबाय जों खौसेथियैनो जोङो बेखौहाय जोङो मावनांगौ जोंनि पलिसियाबो NDBS नि पलिसियाबो जों खौसेथिखौनो जोङो हास्थायो जों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोंनो खौसेथि नांगौ खौसेथि नङाब्ला जों फैनाय नङामोन मानमानिफ्राय रायजो राजानि हास्थायनायखौ जोङो रेसपन्स होनानै मान सन्मान होनानै औ नंगौ बेनो राइट टाइम होननानै जों सेलेक्ट खालामना लाबाय जों फैबाय रायजो राजाया हांख्रायदों जोंखौ लुबैदों जे जों फैयोब्लानो जायो बेखौ सन्मान होनानै ओंखायनो जों सानो जों खौसेथियै जोङो मावलांनो हागोन जोंनि माखासे डिमान्डफोरा दाब दाब जायगाफोराव मेनसन खालामनाय दं अबयस्यनि सिगाङाव बुंलांबाय अब्लाबो बे जोंनि उत्तर ओनसोलाव जेसेबां NDP एफेक्टेड एरिया बे ओनसोलखौ जोङो खौसेथियै नों मदद खालामोब्ला जों बे ओनसोलखौ जोङो जेरैबायदि जोंनि दानि एकर्डआवहाय जोंनि सुबिदाफोर फैदों बे सुबिदाखौ जोङो नाजावना लानो हागोन आरो मेक्सिमाम जोङो खामानिखौ मावनो हागोन जों ज' ज'यै मावलायनांगोन आरो जोङो बयबो मोनसेया मोनसेजों सापर्ट होनानै जोङो मोनसे धोरोमजों जोङो आवगायलांनांगोन जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानदों NDP नि जानानै गोबां बर' बिमा बिफा बिदा फंबायफोरा NDP नि मुभमेन्टआव गोबां टर्चार खालामजाबाय सोरबा बुजाबाय सोरबाया बिदिनो जेलाव दाबो दङ आरो सोरबाया गोमानानैबो दङ बिथांमोनखौबो आं दिनै गोसोखांदों आरो आं मोनसे बुंनो सानदों जोंनि NDP लिडार्सफोरा जे गोबां जायगायाव गोबां भुल खामानिफोर मावफ्लांबाय जानो हागौ सोरखौबा लाजि फोनांबाय सोरखौबा माबा मोनसे अपमान होफ्लांबाय सोरखौबा बुफ्लांबाय सोरखौबा निन्दा खालामफ्लांबाय गासै NDP नि जानानै दिनैनि बे गोजोन खुसिनि समाव आं निमाहा NDP नि जानानै बयनिबो रायजो राजानि सिगाङाव निमाहा बिबाय आरो रायजो राजाया आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा मिजिंथिनानै नैबे सुंद' बिबुंथिखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।